लोगोफोर गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आं दाखालि जि भिडिअ होदोंमोन जे गिभ अवेनि जि भिडिअ बे भिडिअखौ आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो रिजाल्टखौ होगोन आरो बे दिनैनि बे रिजाल्टखौ होनायनि सिगां आं नोंथांमोनखौ बयनिसिमबो गिबि गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावबाय मानोना दाखालिनि जि भिडिअ बे भिडिअ गोबाङानो आंखौ थुलुंगा होदों गोबाङानो मोजां मोजां बोसोन होदों बेनि थाखायनो नोंथांमोननि थुलुंगायाव नोंथांमोननि बोसोन होनायाव आं आरोबाव गोदान गोदान भिडिअ बानायबावनो गोसो जादों नोंथांमोना जेरैबायदि थुलुंगा होदों जेरैबायदि कमेन्ट्स खालामदों आं जोबोद गोजोनदों दुखुनांथाव खोथाया जाहैबाय आं नोंथांमोननो जि कमेन्ट्स खालामदों बे कमेन्ट्सखौ आं रिप्लाइ खालामनो हायाखै मानोना 300निबो बारा कमेन्ट्स दंमोन आरो बे कमेन्ट्सखौ आं रिप्लाइ खालामनायाबो एसेबां सहस नङा जियानो जायाथों मानो आं दिनै नोंथांमोननो जि गिभ अवेनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ आं दिनै होगोन आरो बेखौ आं रेन्डम कमेन्ट पिकाराव आं बेखौ सिलेक्ट खालाम दायो आंनि आखायाव गंसे एन्ड्रइड मबाइल दङ बे एन्ड्रइड मबाइलनि हेफाजाबाव आङो दाखालिनि जि गिभ अवेनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ आं बेनि हेफाजाबै आं दिहुनगोन आरो बेयाव मोनसे बेयाव थांगोन जोङो फार्स्टआवनो ब्राउजाराव थांनानै बेयाव गुगोलाव सार्च खालामगोन रेन्डम कमेन्ट पिकार होनो बे रेन्डम कमेन्ट पिकाराव दाखालिनि जि भिडिअ बे भिडिअनि लिंकखौ होनानै आं नोंथांमोननि रिजाल्टखौ दिहुनगोन बेयाव जाबाय दाखालिनि जि भिडिअ जाय कमेन्ट्स खालामदोंमोन बे कमेन्ट्सफोरनि जिखिजाया मोनसे कमेन्ट बे वेबसाइटआ मोनसे सिलेक्ट खालामगोन बेखौ आं सिलेक्ट खालामा बे वेबसाइटआ सिलेक्ट खालामगोन आरो बे कमेन्ट्सआव जाय सिलेक्ट जादों बे सुबुंनोनो आं दिनैनि बे प्राइजखौ हरनाय जागोन आरो दिनैनि प्राइजआ आंनि आखायावनो दङ बेनो जाबाय पावार बैंक आं बेखौ आनबक्सिं खालामथ'ला मानोना नै सिङाव दंखायो नोंथांमोननो आं डाइरेक्टलि बेखौ हरनाय जागोन मानोना आं बेखौ खेवनाय लोगो लोगो नोंथांमोनाबो बोराय साननो हागौ बेनिखायनो आं बेखौ खेवथ'ला आरो नोंथांमोननो डाइरेक्ट बेखौ पस्ट अफिसनि जोहै बेखौ आं हरनाय जागोन जुदि नोंथाङा बरपेटा रडनि सेरनिबा बा बरमानि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरमानि जुदि खाथिनि जायोब्ला आं बेखौ आखाइजोंनो हरनाय जागोन खिन्थु आरो नोंथाङा उदालगुरि क'क्राझार बा बबेबा गवालपारा बायदि डिस्ट्रिक्टफोरनि जायोब्ला आं बेखौ पस्ट अफिसनि जोहै बेखौ हरनाय जागोन आरो दायो जों नायनोसै रिजाल्टखौ माबायदि आं नोंथांमोननो लाइभखौ दिन्थिनोसै गिबियावनो थांनांगोन जोङो इउटुबाव थांबाय इउटुबाव थांनानै जोङो सार्च खालामनांगोन बर' मिक्सार गिबियावनो आंनि जि भिडिअ दंमोन दाखालिनि बे भिडिअखौ आङो बे भिडिअनि जि लिंक बे लिंकखौ आङो कपि खालामनांगोन बे जाबाय गिभ अवेनि बेनो जाबाय गिभ अवेनिमोन बेयाव थांबाय बेयाव थांबाय बेनि उनाव कपि लिंक बे लिंकखौ आं कपि खालामबाय दायो जों थानांगोन ब्राउजाराव थांबाय बे अलरेडि गुगोल दंखायो रेन्डम कमेन्ट पिकार थांबाय दायो दङ आं बेखौ लिंकखौ आं होनोसै पेस्ट खालामबाय बे लिंकआ फैबाय दा जोङो बेसेबां कमेन्ट्स दंमोन आं बेखौ कमेन्ट्सखौ नायग्रोबाय टटेल कमेन्ट्स फैदों बहाय नाय नोंथांमोना नायनो हागोन टटेल कमेन्ट्स 339 टटेल कमेन्ट्स फैदों बेखिनि आरो बेखौ दानिया जों स्टार्ट खालामनोसै सोर मोनगोन नोंथांमोना लाइभखौ नायनो हागोन स्टार्ट नोंथांमोना खिन्थिनोसै दा नोंथांमोना नुनो हागोन बियो जाबाय उइनार पुर्न बसुमतारी बिथाङा मोननो हादों बिथांनि बियो लिरदोंमोन अ ब्रादार बर'नि साननाया थौले गोसोनि गाज्रिखौ सिगां खालामना लायो ले मा बुंनो बिथाङानो जाबाय उइनारा जाबाय पुर्न बसुमतारी बिथाङा दिनैनि बे गिभ अवे दि पावार बैंक बेखौ मोननो हाबाय रोजा रोजा साबायखर थाबाय पुर्न बसुमतारी आंनो कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो नोंथांनिसिमबो कंग्रेचुलेसन मानोना दिनैनि बे गिभ अवेखौ मोननायनि थाखाय आरो पुर्न बसुमतारी नोंथाङा नोंथांनि दिनैनि बे गिभ अवेखौ मोननो थाखाय नोंथाङा आंनियाव गाहायाव कमेन्ट खालामनानै नोंथांनि जि एड्रेसखौ हरजोब बेखौ आं नोंथांमोननो पस्टेलनि जोहै बेखौ आं फथायहरगोन आरो लोगोसे
नोंथाङा जुदि कमेन्ट्स खालामनानै जुदि आंनो हरनो लुबैयाखैब्ला आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामजागोन खोरोमसार दङ बे खोरोमसार सार्च खालामबानो आंनि जि इन्स्टाया नुजागोन आरो बेयाव फल' खालामबानो आंजों लोगोसे इन्डिभिजुवेलि रायलायनो हागोन स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेबायदिनो मोजां खौरां नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन आरो लोगोसे मोजां भिडिअबो आं बानायनो नाजागोन लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो गोजोन्थों जय बर' हारिनि